साम' खिंख्रि लहानि जिन्जिरि साला दिनै इसिबां खुगा ओंखारदोंना नोंना? आंहाबो खुगा दङ महाराजा, नाथाय आं खुगाखौ बाहायासो। गोसो जायोब्ला नोंखौबो आं गोबां बाथ्रा बुंनो हायो महाराजा, नाथाय आं बुङासो। देलाय बुंलाय, खोनासंनि मा बुंनो हायो नों? देलाय बुंलाय। बाफै दिनैबालाय देनजार जासिगोन बायदि मोनबाय आं। साम' खिंख्रियाबो जोंखौथारदों माथो दिनै। जायखिजाया जाबाय थाथोंहाय, आं गेजेराव हाबथारां। दाहाबलै हांग्रिमोनदि दाहाबलै। ओमफ्रायलाय नोंबो लोखिया? आंहालाय सोर बिब' लोखि दङसै? हेय थबसिया। आयौ आब' थबसिनि नामालाय मालानिफ्राय लोखि जालायखो? ओइ थबराम, आंनि न'आव फैनानै गथ' गोरलैया जोनोम जानायफोरखौ नाम दोननाय बायदि मा नाम दोनफैगासिनो नों? सोरखौ नाम दोनदों नों? होद नोंसोर नांलायनाय मानसिफोरा नांलायबाय थाब्रा, मा मालायनि रायलायनायखौबो खोमा सुहोलाङोब्रा, नांलायनायानो बिदि जाबाय। महाराजा, आंबो नोंनि हिनजावसो, आंहाबो नोंनि सायाव गोबां मोन्थाय दङ। मा मोन्थाय दं आंनि सायावलाय नोंलाय साम' खिंख्रि लहानि जिन्जिरि? नोंनि बे जिसिपि गारि हरनायखौ आं लाबोनायखाय नों आंनि सायाव हुकुम सालायनो सानदों नामा? हुकुम सालायनो सानदों? आं जेबो हुकुम सालायनो सानाखै, नोंनि बिसि महरैसो थानो लुबैयो आं नोंजों। आंनो नांला, नोंसोरखौनो नांला आंनो, हिनजावफोरखौनो नांला, आं सिंगोल थानोसै। आं ब्रेकआप खालामनोसै नोंसोरखौ, गासिखौबो ब्रेकआप होजोबनोसै आं नोंसोरखौ। सेंग्रा सिख्लाबासो ब्रेकआप होनो हागौमोन दा महाराजा, नोंथ' दा हाबा जाबाय। डाइभर्ससो होनांसिगौ नों, डाइभर्स। जियानो जादोला, आं हारसिं थानोसै, आंनो नांला, हिनजाव जाथिखौनो नांला आंनो। नै नों महाराजा लानजाय गैयै मोख्रा, बे बिफांनिफ्राय बै बिफाङाव, बै बिफांनिफ्राय बै बिफाङाव बास्लायनोसो समायो नों, मिथिबाय? बास्लायगौमोनबो नोङो, दिन्दांदां जालायना दंफां दालायाव समायसोगोनबो मानसिखौ बिदि दिन्दांदां जाना थानाय नुबा। लानजाय थाबाथ' मोख्राजोंनो समान नुबायमोन, आखल आखुआथ' मोख्राजोंनो एखेखा, लानजायल'सो गैया। हिनजाव नाङानो बेनो, हिनजाव गोसो थोआ, दानो हिनजाव सासे नुलाय, दानो थाङा बियो खिथु भाद्र मासनि सैमाफोर बायदि। मालै हांग्रिमोनदि, नों आंखौ भाद्र मासनि सैमाजों रुजुबाय? आखलफोरखौनो एखे नुथारोबालाय रुजुआबाबो उफाय गैया। आच्छा, नोंसोर सानैबो आंखौ लोगो नांनानै खर' गाज्रि खालामनो सानदों नङा होमबा? नैबे अमा राजानि मेलेमखौ नोंसोर लोरि होनो सानदों नङा होमबा? नोंनि आखलनि थाखायसो खर' गुदुं जानाङो नों अमा राजा, नों मोजांबा गासैबो मोजां। आच्छा, मोजां जानायनि थिखाखौ आंल' लादों नङा होमबा? आंल' मोजां जानांगौ नङा होमबा? नोंसोरलाय मानो मोजां नङा नोंसोर? ओइ अमा राजा, बांद्राय गोसा खोथा बुंनाङा, मिथिबाय? रागा जोंनांगौबा आंबो गाज्रियैनो जोङो। देलाय नायनि माबायदि गाज्रि जोङो। नाथाय आं रागा जोंनो गोसो जाया, रागाया मानसिनि थाखाय खहासो लाबोयो, बेनिखायनो आं गोसोखौ हमथानानैबाबो नोंजों बखिजाबाय थायो। आरो मालाबा जुदि नोंनि सायाव आखाइ होयोबालाय आं? अन्नानै आखाइ होयोब्ला बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय रागाजों आखाइ होनांगौब्ला आंबो गारा नोंखौ। नों बायदि हिनजावखौ अन्नानैबो आखाइ होआ, रागाजोंबो आखाइ होआ आङो, मैलासो नांगोन आंनि आखाइया उल्थानो। दासो बिदि बुंदों नोङो, गोदोथ' आखाइ होखांबायना नों आंखौ। अन्नानै आखाइ होनाय ना रागाजों आखाइ होनायमोनब्रा साम' खिंख्रि? दासो बेफोरबायदि बुंनानै जायाथ', ना हिनजाव गदाय लुगैलायबावबाय नों? बेफोरबायदि सुनि खोथाखौ दारायखांनो मिथिबाय साम' खिंख्रि लहानि जिन्जिरि? नों बायदि मानसियानो आंनि जिउआव देवबार ग्रह जानानै फुरा सप्ताखौनो गिदिंगासिनो दङ। आंनि जिउआव आथिंनिफ्राय खर'सिम ओरैबायदि ग्रह लगायनानै होबाय नोङो, आरोबाव हिनजाव गदाय लाबोनायनि खोथा बुंबावदों। नोंखौ साला गोसो थोफ्लांना लानानै आंनि आथिंखौ फानाव लगायना लानाय बायदिसो मोनबाय आं, आरो हिनजाव लानायनि खोथा बुंबावदों नों। फानावलाय थोंसे आथिङासो नांदों दा, थोंसे आथिंखौबो फानाव सोनानै लाबाव आरो दस्रा गोदान फान नांनानै गाहैना लाहैबानो जाबाय। माबायदि एडभाइस बालाय? माबायदि बोसोन होनाय जादों बेयो हांग्रिमोनदि? हांग्रिमोनदिया थिगखौनो बुंदों, नोंनो हिनजाव थोआना, हिनजाव थाखाबाबो गोसो थोबाय थायो, गोदान गोसो थोबावबानो जाबाय आरो। नैबे अमा राजाखौ फोरोंनाङा मिथिबाय? अमा राजाया सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना बे अमा राजानि गोसो सिङाव थागोन। थफसिया बहा दङब्रा, माथो ओंखारबोथाराखै? बाथरुमाव दङ बियो, दुगैगासिनोमोन। खम मोजां नुथारदोंलै बे। लाजिया आंनि सिगाङाव आंनि बिब'खौनो बिदि बुंनो? माथो थिगब्रा, देनां नों आंनि बिबनांबो जानो हानाय ना थफसिखौ लांबा, बेनिखायनो बिगुमै हिसाबै आंनि डायलगफोरखौ एसे हजम खालामनो सोलोंखाहोदोसो दानि। आरो मोनसे बिराद गिदिर खोथा, अमा राजाजों गदाय लाजागोन नोङो थफसिखौ आंनो हराब्ला, बिब'जों बोरै गदाय थानोब्रा नोंलाय? खोनानायावबो जि गाज्रि खोनागोन, आरो नुनायावबो बिराद लेथ्रा नुगोनलै, बिब' बिनानाव सासे हौवाजोंनो सि बेबो नोंनि बिनानावब्ला बेलेगमोन, बिब'सो बाव बोरै जानांगौ जाखोब्रा? बेनिखायनो आंनि खोथाखौ खेबसे सान, मिथिबाय? नंगौबोहाय, बे अमा राजाया आब' थफसिखौ नोजोर होखुमाबाय थायो। बेनिखायनो आंजों लोगो जादों, मिथिबाय? आंजों। नोंबो मानसिया फौसौलियाद्राय ना, नोंनोलाय बोरै हरनांगौ जाखो? आंनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा दाबुं, नांगौ बेलेगनो हरगोन आं। दै बिदिसो जाबाय होमबा? मा गल'ल' नायबाय थागोन नों आंखौ? मा गल'ल' नायबाय थागोन? बेखौनो नायदों आं, गोदो बेसेबां मोजां रायलायोमोन नों आंजों, नाथाय दा हाबा जाखांनानै
खाथियाव मोननानै इसेबो मोजांखौनो रायलाया बेखौनो नायफ्लांबाय थादों आं मा आखलनि मानसि होनना थोद खिनो ओंखारदोंबा हासुनो थांदोलै नायनो बाबाय आं नोंनि मोखांखौ नायनो बाबाबो बायाबाबो आं नोंनि हिनजाव मिन्थिबाय बांद्राय खोथा बुंनाङा आयेननि राहा लानानै जेलाव सोजागोन आंजों नुबाया हांग्रिमोनदि मा बुंदों साम' खिंख्रिया आंनि न'आव थानानै आंनि न'आव जानानै माबायदि गोरा बाथ्रा बुंदों आंखौ जेलाव हरनो होननानै बुंलायथारदों आं जेबो मिन्थिथाराहाय नोंस्रा मा जालायबाय था नोंहा गोदो गोसोथोनाय समाव आंनो खोन्थालाङासै हिनजाव गदाय गोसोथोहैनो नायदों आं सिख्ला लाइन मारिहैनो नायदों होनना खोन्थायासै आंनो दासो आंनि सायाव जेबो बुंथारा मिन्थिथारा आं हनै फिसाला फैदों नांलायनाया दोनथ' थांथारा नै नोंसालाय मा लाबोदों नालाय आइमोन आफामोन नै ना लाबोदों आं बोननानै माथो नायानो मासेल' माखासेल' बहा थाबोखो माखासे नाफोरा दैसेयावनो थाबोबायलै आफा मालाय रायजो जाबावोनो नै बे मासे नाया सिंगोल मोनदां बेसेरा बेनिखायनो गोदाव सोराव मोननानै आंनि बोरसियाव गाखोफैबाय आरो आंजों जाजानो होननानै बाप खोथाफोरा आच्छा एमाव बेथा नाजों नोंहा बिराद मोजां गोथौ सोमोन्दो दंलाय माथो बिराद मोजां जान पेहचान दङथ' नों नानि सोमोन्दै जोबोद मोजां मिन्थियोथ' नैबे एमाव राजाखौ खम साननानै लानाङाब्रा आफा नैबे एमाव राजाया बयनिबो खर'आव गाखोग्रा चाहेबो मानसियानो जा मैदेरानो जा बा मोस्रोमानो जा बा लेवा खानस्रियानो जा गासिबो खर'आव गाखोजोबनो हायो आं दोन नोंनि डायलगा मासेल' ना लाबोनानै बांद्राय खोथा बुंनाङा नोंबो थां न' सिङाव लेखा फराय थां है भलायका जामानायानो गैलालै ना लाबोनानै होफैबाय बाख्नायनो गारनानै आंखौ बिदिसो बुंबाय नोङो बिदिनोलै एमाव बेथा हिनजावफोरनि आखलखौ मा बुंनो दाय मोनबाबो मोनाबाबो खामानि मावबाबो बखियोल' थोद आफा हामगौ नामाब्रा बिदि बुंनो हिनजावफोरनि एगेन्स्ट दा खालामलै आंखौ आङो दासो सेंग्रा देरफुहांदों सिख्ला गोसोथोनायनि खोथा दङ हाबा खालामनायनि खोथा दङ गावा सानै साथाम हाबा खालामखांनानै गोसोथोखांनानै दा आंखौ सिगिदोंलै थोद बिदि हामो नामाब्रा आफा आइला आंखौ बिदिसो बुंबाय बे एमाव बेथाया ओइ मा जानानै खांनायमोन नों एमाव बेथाखौ नोंनि खर' सिंनि मेलेमखौ जानानै खांदोंमोन आङो मिथिबाय बेनिखायनो एमावा नों बायदिनो आखल लादों फै थफिराम न' सिङाव जिरायफै थबसिखौ साहा फुदुंनो खिन्थानि आं न' सिङाव मानो नांगौ हा बाहेरावनो जिरायनो खोन्था बेखौ न' सिङाव हाबबा दानो खामफ्लाय लुगैलायगोन खामफ्लायनिफ्राय सियार लुगैगोन बिनिफ्राय बिसना लुगैगोन बिनिफ्राय न'खौनो लुगैगोन बे थफिरामा थौद आं जेबो लुगैया आं मोनसेल' बुस्थु लुगैयो मा बुस्थु बेलाय लाबो खाथियाव खोमाया दे बुं मा खोथा बुंखोलै नों मा जायासै होनबा आं बुंनाया गेट आउट आं न'निफ्राय दानो ओंखारलां नङाबा आंनि आथिं नोंनि खिथुसो जागोन ओइ मानसिखौ बिदि होखारो नामा साहा लोंनो लिंदों आं औ थांगोनब्रा आं साहा लोंखांनानै थांगोन न'आव फैनाय मानसिखौ बिदि होखानो मोना न'आव फैनाय मानसिफोरा भगबान बायदिसो आच्छा बबेनिफ्राय रोंखुमाखो नोंलाय बेखौलाय जानो हागौ आं हिनजाव गदाय समाजनि नोजोराव आं गाज्रि मानो होनोब्ला हिनजाव गदायखौ बयबो गाज्रि सानो थेवबो आंनि आखल आखु बुजिनायफोरा आंनाबो मोजाङानो थै नोंसोरनि खोथाखौ खोनासंबाय थाना आं फाग्लासो जासिगोन आरो नों हांग्रिमोनदि बिराद दुगि जाथारबायना नोंबो बिराद दुगि जाथारबाय आङो दुगिखौनो बहा दोनगोन बहा मागोन जालायलायथारबाय आं नोंसोर आंखौ बारा खालामनाय पाप नांगोन मिथिबाय पाप ना पापजों लोगोसे नोङो थैनानै थांबाय देनां नरकआवसो मोनहैगोन मिथिबाय नरक फुरियावसो आं नरक फुरियाव मोनहैया मिथिबाय सोरगो फुरियावसो मोनहैगोन सोरगोनि राजा इन्द्रआ आंनि थाखाय सिट मोनसे बुकिं खालामखाना दोनबाय नोंसोर बायदि मानसिया आंखौ गोथाङावनो नरक फुरियाव दोननायनि थाखाय मिथिबाय नायदो सोरगोनि राजा इन्द्रआनो बुकिं खालामखाना दोनबायनो गावनि थाखाय सिटखौ सोरगो फुरियाव नुबाय आंनि बिहारि गदाय अमा राजानि आखलखौ बोरै मोनफैखो हिनजाव गदाय जानानै आं सिगाङावनो बारा होखादोंमोन ना हिनजाव गदाय दाजा अमा राजाजों दा हाबा जा होननानै दा बोरै मोनखो अमा राजानि हिनजाव गदाय जानो मोननानै बिनि फिननाया आंनाव गैया थाखानायबो नङा बिनि फिननाया नोंनाव थफिराम फैदो साहा फुदुंना हैनोसै आं नोंनो लोंलांदो दे फुदुंदो अब्लालाय ओइ साम' खिंख्रि बोरोलै थबसिखौ आंनि खालामनो नागिरनाया थफिराम आं गावनो मा जानानै दङ नुबाय दा हिनजाव गदाय जानायनि साजाखौ बेनिखायनो नोंनि अबस्थाखौ नुनानै जोबोद अनखांखां मोनबाय आं थबसि गैयाबा बिराद अनगौमोन आं नोंखौ दे जियानो जादोला थबसिखौ नायनानै थांनोसै आं अमा राजा सानबेसे नों आंनिफ्राय गोजानाव थानो सानसेबाबोथ' नों आंखौ अनखानांगोन खोन्थागोन ना नाजिबदां सोर हिनजावनो लाइजाम हरामोन नों ओइ हाफां न'आव मोनफैस्लाब मोना मा सोंबाय थायोब्रा लामायावबो सोंबोबाय थाबाय ओंखार बाइकनिफ्राय खोन्थागोन ना नोङो खोन्थागोन ना सोर हिनजावनो लाइजाम लिरनाय आं मोनथिदोंथ' नों सिं आंखौ गायनानै मालायजों लाइन मारि खोमाबाय थायोना आंखौ बुरिद्रायनो मोनबाय नामा नोङो गथ' सानैनि बिमा जानायखाय थोद मा गोदाव सोराव बुंलाबाय थायोब्रा जायखिजाया खोन्थानबो खोन्था नों नाजिबदां सोर हिनजावखौ गोसोथोखुमादों नोङो सोर हिनजावखौ गदाय लाबोनो नागिरदों बे न'खराव जल्दि खोन्था आंहाबो मिथिनो मोन्थाय दङथ' नों सोरखौ गोसोथोदों थोआखै
गोसो थोनाय थानायमोनब्लाथ' खोन्थागौआनोमोन गैयाबालाय सोरखौ खोन्थानांगौ जाखो बा मोजां खोनाथारदों माथो गोसो थोनाय थानायमोनब्ला खोन्थागौमोन जालायथारदों आरोना नों दा गैयाबालाय नोंजोंलाय मानो रायजाबाय थानांगौब्रा गोसो थोनाय थानायमोनब्ला रायजाबाबो जेबो मोननाय नङामोन दा गैयानोब्ला मानोथो रायजानो आं नोंजों ओरैनो बेकारनो ओइ नाजिबदां आं नोंखौ बेकाराव रागा जोङाखैथ' नोंनि गोसोम आखलखौ नुबाय आं मिथिबाय माथो नोंलाय लाइजाम लिरसोदोंनो हो आंबो मिथिद' नोंनि लाइजामखौ आंनिलाय मा गोसोम आखल जालायखोब्रा बेफोरनो गोसोम आखला जेरै सिख्लाफोरखौ लाइजाम लिरखुमानाय हिनजाव थाखानानै गथ' थाखानानै हिनजाव गोसथोनाय बेफोरनो गोसोम आखल आरो खिन्थागोन ना दा नों सोर हिनजावखौ गोसथोदों नोङो हा सोर हिनजावखौ गोसथोखुमादों आंखौ रानथेंथेंखाय थाफ्लि गुवार बिखा गुवार हिनजाव नायगिरखुमादों आरोना नों हाफां बारा बुंबाय नों जेब्ला सिखावा हमजायो अब्ला बारा बुंनाय जाखायो दा बुं सोर हिनजावखौ गदाय लाबोनायदों नों दाउस्रि देलायखौ नङा होमबा धुत साला सब समावबो दाउस्रि देलाय होनबाय थागोन न'आव दाउस्रिखौसो बाहा दोननाय बायदि मोनबाय थाबाय आं बे दाउस्रि देलायनि नामखौनो सानफ्रोमबो खोनाबाय थाना अब्लालाय सोरनोथो लाइजाम लिरामोन नोङो बे खोथाखौ मानो खोन्थाया नों दाबो ओइ हाफां आं लाइजामखौनो रावनोबो लिराखै आंलाय सोरनो लाइजाम लिरनांगौ जाखो सोर खिन्थानाय नोंनो आंखौ लाइजाम लिरदों होनना मानो खोन्थानो आं खोन्थाग्राखौ मिथिबाबो थांनानै बुंहैनो नों मानो हाफांनो खोन्थानाय होननानै खोन्थाया आङो अब्ला खोन्थाग्रायाबो आंनो खोन्थाफिननाय नङा रायहोदों होननानै बेनिखायनो खोन्थाग्रानि नामखौ बुङानो आं अब्ला सिरिथा आं रावनोबो लाइजाम लिराखै मिथिबाय लिरासो जागोन नोङो फेसबुकआवबो सेंग्रा गोरलैफोर बायदि सिख्लाफोरनि कमेन्टआव थांनानै फट'आव थांनानै लाभलि हरनो नाइस पिक्सार लाभलि पिक्सार होनो लाजिया नों बोराय हिनजाव थाखाना गथ' थाखाना मालाय सिख्लाफोरनि फट'आव मोजां नुदों होनैनो जानला माला खोथा बुंबाय थानांला नों हाफां बिराद रागा जोंबाय आं मा खालामगोन नों मा खालामगोन आंखौ बुनानै हिनजाव गदाय लानो अमा राजा बायदि आंखौ सोबाबाय नोङो नाजिबदां आंखौ सोबा मारथारबाय नोङो हालां नोंनि दावरावखौ खोनासंबाय थानो नाजिबदां आंखौ सोबाबाय दिनै आंखौ बुमारबाय आरो नाजिबदां हिनजाव गोसथोमारबाय बियो हाबा जाखांबाथाय हौवाफोरा हिनजावफोरखौ गावसोरनि ओंखाम संग्राल' सानो आरो आयै मा जाखो फावगालि नोंखौ आफाजों नांलायबाय थानाय खोनादों आं नांलायदोंमोन नामा गैया मानो नांलायनांगौ जाखो नांलायाखै आयै आंनो मबाइलाव रिसार्ज होनो फैसा नांगौमोन मा रिसार्जआनो जोब्बाय थायो नामा नोंना मास मोनसेयानो जानोसै आयै गैया बे मासाव रिसार्ज सोनाङा टिभिफोरखौनो नाय नङाबा गेलेलाबायनो थां मिथिबाय बिदि मबाइलाव हाबसोना थाबाय थानाङा आं रिलल'सो बानाय दा आयै मोसायोल'सो आङो मोना बेफोरबायदि रिल्स बानायला खालामबाय थानाङा थै एसेबो बुजिथारा जाम्बि बि नालाय रिल्स बानाय नालाय मिन्थिथारा आयु आंखौसो जाम्बि होनना गालांबावबाय आरोना बे बिमाखौनो थाब हाबा जाना लानानै रिल्स बानायनो मोनासै आंहा र' आंबो रिल्स बानायगोन नों आंखौ बिदि बुंदोंना फावगालि दा बे नाजिबदाङाबो आंखौ सोबानानै गालांबायना दा गाबनो सानबाबो गाबनोनो मोननाय नङा एखनबा बिखुनजो नुगोन फिसाला नुगोन फिसाजो नुगोन गोसोनि दुखुखौबो मोजाङैबो दुखु खालामनोबो मोना मा खाफाल जाबावगोन बेनिखायनो मालाबा हौवा सौवा गारनानै गोजानावसो थायलाबायनोसो नंबाय आं हारसिंनो ओरैनोबा जेसेबांनो बुरै जायो हौवाफोरनि अननाया खमायलांखायो गोदान हिनजाव गोसथोनो नागिरो आजिखालिनिफ्रा नाजिबदां बिदिनो जाबायदां मालायफोरा हिनजाव गदाय लाबा सोरगोफुरियाव थानाय बायदि मोनो आंलाय माथो नरकफुरियाव थानाय बायदिसो मोनखोब्रा थै बहालाय अमा राजा बहा थांनो जायगाखौनो नागिरना मोनाखैलै नारजि भाई सान्दुंनि दुंनायजों न'आव दाउस्रि बाहा सेलायनाय बायदि सेलायनायजों खरानो खामानि होलालै हा नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों नारजिबदां आंबो ओरैनो ओंखारबोलाबायदों थांनायनि ठिखना गैया आंनाबो आच्छा अबस्थाया आंनि बायदि जाना दं नोंनाबो बिसिनि टेनसन नङा होमबा बादो बेफोरखौ गाखोफै हा बहाथो थांगोनलै नारजिबदां गाखोदोल'ब्रा दे होमबालाय बहा लाङो लांदोलै नारजिबदां दिनै गोथैसालियाव लांबाबो थांगोन हाग्राबारियाव लांबाबो थांगोन गुदुं सिङाव लांबाबो थांगोन आं आइला बैथ' सन्थलासो नङा होमबा बहा थांनो ओंखारदोंब्रा नोंसोरलाय ओरैनो एसे बारहावा जाहैलाबायनि सेंग्रा बैसोआव एसे आगान हैफिननो नागिरदों जोङो सेंग्रा बैसोआवबो आगान हैफिन जालायो होनबा जायोथ' आरो ओरैनोबा बोराय बैसोआव थांगासिनो दङ बेनिखायनो सेंग्रा बैसोआव थांफिन नागिरदों जों बै नोंबो थांफानोबा गुलि मारलै आंजोंबा बोराय बैसो सेंग्रा बैसो मिथियालां आंना खालि जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ फै अब्लालाय जाहैनोसै लोंहैनोसै आयौ मा होनखोलै नारजिबदां मोजां खोनाथारदों माथो बुंबावलाय थोद गोदाव सोराव मारलै नोंसोरजोंबो गाखोबै बाइकआव होमबालाय हे सन्थला
बहा साबसिन जौ मोनोब्रा बेयावनो लांखालै नोंसो बिराद मोजां सिनाखि दङ ना जौ फानग्रा गलादारिफोरजों टेनसन नहीं लेने का बस देने का थौ आं दंना मा सिन्था जादों बापारे साथामबो बहा थांनो ओंखारदोंलै बिसोरलाय बे नाजिबदां दाबाय गराय दाब्रायनाय बायदि दाब्रायलांमारथारबायथ' दुमफावलाय माला सफैगोनब्रा दसे बेयावनो नेनोसै दे हाय बमब्र थोद नोंलाय बबेनिफ्राय खाब्लि सिब्लि मोनफैलायखोब्रा आयु बाला नों मिन्थिया आङो जि सोंनाय बायदि बै खर'निफ्राय बै खर'सिम थांलाय फैलाय खालामबाय थायो माथो लाब्राफारा गामियाव आच्छा बिदिसो होमबा नोंना खामानिया औहाय बाला बमब्र माथो खालामबावनो लोगोफोराबो गोजानाव फरायहैदों खायसेया बयफ्रेन्डफोरजों नांलायनायाव बिजि खायसेया हाबा जाखांनानै गथ'फोर खांनायाव बिजि ओमफ्राय आंहा साहा खर'निफ्राय खोला खर'सिम थांलाय फैलाय खालामनायावनो बिजि आरो थोद माबाफोर खामानि मावदोब्रा बाबाय आं मावनो सोरबा माहाजोन हौवा नायनानै दलद जिराय थाफ्लिखौ फज' जानोसो लुगैबाय आं अब्लालाय नागिरदोब्रा माहाजोन हौवा नागिरबा मालाय मोनबाय सेंग्राफोरखौ माहाजोनखौनो नुवा आङो माबा हिनजाव गोनांखाफोरखौसो माहाजोन नुलाबायो आच्छा सेंग्राफोरा दुखियासो जायो होमबा औहाय बाला सेंग्राफोरखौ आं दुखियासो नुजोबो आङो माहाजोननि फिसालाबाबो गावसोर खामाया नालाय हाबा जानाय हौवाफोरासो खामायो नालाय बेनिखायनो मेगनानो माबा बिसोरखौल' नायफ्लांबाय थासै आङो हामालै हामा मालायनि न'खरखौ सेफायनो हा थफिरामखौ लादोब्रा नोङो थफिरामखौनो गोसो थोनो नंबायमोन आं बिसानि न'आव जिअ टावारबो नांग्रा जाबायनो नाथाय दा थफिरामा थफसिखौसो मेजेरगासिनो बे थफसिखौसो थिं था देनो नागिरबाय थायो आंखौ नायफिरलानो थफिरामा बहाथो नोंलाय पारफेक्ट मोनजोबनोब्रा बबेबा कमिटि थागोन ना जिअ टावार गैया होननानैलाय मानोथो गारनांगौ जाखोब्रा नोंलाय औहाय फस्थायबायसो आङो दाबा थफिरामखौबा आं मोनफिनगोन ना मोनफिनलाथाय हा रायलायबानो जाबायना नों आच्छा बाथो नोंलाय आंनि सोमोन्दै मा सानो ओइ जेबो सोंना दुमफाव फैगासिनो दङ जेबो दुस्थ' खामानि मावथारनाङा नोङो मिन्थिबाय नङाबा दुमफावा रागा जोंगोन लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज चेनेलखौ आसि बिमा थुनानै गालां आरो घन्टाफोरखौ बुखावजोबनानै गालां आरो साबस्क्राइब खालामनानै दाबाव बाय बाय लोगोफोर